बिपिएफनि धोरोमानो बेनो जोंना जाहैबाय धर्म निरपेक्ष जों दोलो बेवहाय बिपिएफआव खुनु जाति होननाय गैया मोनसे बेवहाय खुनु मोनसे धर्म होननाय गैया बेयाव मोनसे भाषा होननाय गैया जोंनि भाषायानो जाहैबाय बिपिएफ जोंनि रावानो जाहैबाय बिपिएफ जोंनि जातियानो जाहैबाय बिपिएफ ओंखायनो जों जयैनो बयबो जाति जनगोष्ठीखौ जोङो मान मर्यादा होनानै जोंनि गेजेराव बिदा फंबाय सानलायनानै जाहाथे जों खौसे लाखिनानै गोजोनै सोलिलांनांगौ आरो बयखौबो जोङो समान जौगानाय होनांगौ समान सन्मान होनांगौ बे नितिजों जों खामानि मावगासिनो दं आरो बे मात्र खुगायाव बांनाय बाथ्रा नङा जों बेखौ जागायजेनबायबो आरो बिपिएफ दोलोनि सासे एमएलए हिसाबै बर्तमान आसामनि मन्त्रि हिसाबै नैबे समस्तिनिफ्रायनो आं देरहालांनाय एमएलए हिसाबै आं बिराद गोजोनदों दिनै जोंनि थांनाय इलेक्सनाव रायजो राजानो होनाय जि मोनबा गेरेन्टि नैबे मोनबा गेरेन्टिनि एकदम गिबि दिनै स्किम होजेननायखौ जों मावजेननो हाबाय पासनि सेरफाङाव दिनै बेवहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि 900 मोनबाय 100 जन जोंहा जायफोरनाखि निबनुवाफोर बेकारफोर बिसोरो 2 लाख थाखा मोनबाय आरो बेनिफ्राय हा पाट्टा 25 ना 35 मोनबाय आरो बेनिफ्राय ज्येष्ठ नागरिक जायखौ जों बैसोगोराफोर होनो बिथांमोना 100 जन मोननो हाबाय आरो बेनिफ्राय गोरिब दुखियाफ्रा 1200 मोननो हाबाय जिखिनि मोनबा गेरेन्टि दिनै बेखौ मोनजोब्बाय बिथांमोनखौ आङो आंनिफ्राय अभिनन्दन जासिदों कनग्रेचुलेसन जासिदों बिथांमोना जाहाथे बेखौ मोजां खामानियाव बाहायनानै जाहाथे गावनि जिउआव मोनसे सोलायनाय लाबोनो हायो आं बेखौ मिजिंथिदों ओमफ्राय जोंनि गेजेराव मोनै थाबावगोन बे स्वाभाबिक सेल्फ हेल्प ग्रुपआ खनसेनोथ' होजोबनो हानाय नंला बेखौ आरो जोंनि गेजेराव बेकारबो थाबावगोन जोंनि गेजेराव गरिब दुखिया थाबावगोन दा बेफोरखौ आङो बेखौनो खावलायगोन सोरबा नैबे सेथि खेबनि लिस्टआव थायाखैब्ला खुनु दुखु खालामनांगौनि खोथा गैया जोंनि जायफोर मोनबा गेरेन्टि स्किम बे जाबाय मोनसे बिटिसिनि फ्लेगशिप प्रग्राम आरो फ्लेगशिप प्रग्रामखौ जों लादों 5 इयार्सनि थाखाय आरो मोजां जायोबा बेखौ 10 इयार्सबो जों लांनो हागौ ओंखायनो बेहाय खुनु गिनांगौ गैया आंथ' दिनै आरो डाबल गेरेन्टि होबावगोन बयबो खनसे मोननानै आरो डाबल मोनबावगोनसो सेल्फ हेल्प ग्रुपआ जों नेक्स्ट इयार होबानो जोबसिगोन आरो बे जोबखांबा आरोबाव जि रिमाइनिं 3 इयार्स बेवहाय आरोबाव डाबलबो मोनगोन आरो एमाउन्टआ बांबावगोनसो आरो